खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बडो निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन सेबायावदि जाख्ल'नाय जायो बेनि मोनसे गेदेरथार फोरमान डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखाराव जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ साफानि उनाव साफा हमबाय थानायनि गेजेरावनो सेबानि सानै मावख'गिरिफोरखौ हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा सेबानि सानै मावथिखौ हमनो हादों मेट्रिक आनजाद बा एसएसएलसी आनजादनि सार्टिफिकेटआव गोरोन्थि जानायखौ सुद्रायनो होनायाव रां दाबि खालामदोंमोन सेबानि मावथिया बेयावनो रां दाबि खालामनायनि सायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनो मिथिहोनायाव सोलो खालामनानै रां लाफुबाय थानाय समावनो सेबानि सानै सोरखारि मावथिफोरखौ हमनो हादों हमजानाय मावख'गिरिफोरनि मुङा फारियै गुवाहाटियाव थानाय सेबा रेजिस्ट्रेशन ब्रान्चनि आइसि सुप्रिन्टेन्डेन्ट दिना बान्धु कलिता आरो बिथांनि एसिस्टेन्ट शाहिद आरिसुद्दिन आहमेद दिना बान्धु कलितानि बिथोन बायदियैनो शाहिद आरिसुद्दिन आहमेदा रां लादोंमोन बेयावनो सानैबो हमजानो गोनां जादों गुबुन फारसेथिं फोरोंगिरिनि साख्रिखौ रेगुलार खालामनायनि मुङाव फोरोंगिरिनिफ्राय रां जाख्ल'नायनि दायाव हमजादों हरिप्रसाद दासआ बिथां हरिप्रसाद दासआ बिश्वनाथ गहपुरनि ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसारमोन फोरोंगिरिनि साख्रिखौ रेगुलार खालामनायनि मुङाव रां दाबि खालामदोंमोन बिथाङा जायखौ लानानै डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनो असद होनायनि उनाव हमजानो गोनां जादों हरिप्रसाद दासआ चन्दन ब्रह्मआ सोर साननैसो सिगांनिफ्रायनो बिपिएफनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ लानानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव चन्दन ब्रह्मखौ सिनाया होननानै बुंथिबोदों हाग्रामा महिलारिया आरो दिनै चन्दन ब्रह्मखौ गोदानै जइन जानो थाखाय बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि चन्दन ब्रह्मआ जुदि बिपिएफनि जानानै खामानि मावनो गोसो दंबा बा हास्थायदोंबा गोदानै बिपिएफ दोलोआव जइनिं जानो नांगोन बाक्सा जिल्लानि बागानपारायाव बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिनो गोनांदि बिपिएफ दोलोआ बाक्सानि बागानपारायाव गेदेर जइनिं हाबाफारि खुंदोंमोन जेराव 1,000नि गोबां सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों आरो हाबफैनायफोरनि मादाव 500नि गोबाङा इउपिपिएलनि आरो 100नि गोबाङा बिजेपिनि बेबायदिनो 1,000नि गोबाङा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा बागानपारा बियाबाव जइनिं हाबाफारि खुंनायनि अनगायैबो गुबुन गुबुन बियाबफोरावबो बिपिएफ दोलोआ जइनिं हाबाफारि खुंगोन आरो बिपिएफआव जेरैबायदि जइनिं जाफैदों 2025आव इउपिपिएलआ लाथिख' जागोन आरो 2025नि उनाव इउपिपिएलआ दोलो हिसाबैनो थानाय नङा बायदि मोनो होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारिया लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रा बिफानावल' जाख्ल'नाय जायाखै प्रमद बर'नि गासै बिफानावनो जाख्ल'नाय जादों प्रमद बर'नि सोरखारा 3 बोसोर जानो थांगासिनो दं नाथाय आसाम सोरखारनिफ्राय फैनाय रांखौ माबोरै बाहायदों बेखौ प्रमद बर'आ हिसाब होनो हायाखै मानोना बिथाङा नियम बायदियै रांखौ बाहायाखै होननानै अजद होयो हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो बिपिएफ सोरखारनि समाव हाग्रामा महिलारिखौ गोबां जाख्ल'दों होननानै गोबां खोथा बुंदोंमोन आरो प्रमद बर'आ सोरखाराव फैनायनि उनावनो हाग्रामा महिलारिखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय इउपिपिएलनि समावसो गोबां जाख्ल'नाय जादों होननानै अजद होयो हाग्रामा महिलारिया फिसा हिन्जाव सासे जोनोम होयोब्ला बिमा आरो बिफाया मोननो हागोन 2 लाख रां इन्दिरा गान्धी बालिका सुरक्षा योजना बिथांखिनि गेजेरजों सासेल' फिसाजो जोनोम होयोब्ला सिगांनि समाव 35,000 रां होनाय जायोमोन दा 2 लाख रां होनाय जासिगोन बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों हिमाचल प्रदेशनि सोरखारा फोरमायथिनो गोनांदि बे समाव हिमाचल प्रदेशआव कंग्रेसनि सोरखार सोलिगासिनो दं जायनाखि फिसाजो हिन्जावसाफोरखौ नासयनाय जायो जेरै गोरबोआव थानाय गोरलै गथ'साया हिन्जावसा होननानै मिथियोब्लानो बुथारनाय जायो बा खायफा जोनोमनि उनावबो बुथारो आरो खायफाया बुथाराब्लाबो फिसा हिन्जावसाखौ गोबां नासयो बेनिखायनो फिसाजो हिन्जावसाफोरखौ रैखाथि होनो थाखाय बे थांखिखौ लादों हिमाचल प्रदेशनि सोरखारा जुदि बिमा आरो बिफाया सासे फिसाजो जोनोम होखांनायनि उनाव आरोबाव फिसा खांला होनानै थांखि लायोबा बिमा आरो बिफाया 2 लाख रां मोननो हागोन आरो सानै फिसाजो मोनखांनायनि उनाव फिसा खांबावला होनानै थांखि लायोबा 1 लाख रां मोननो हागोन इन्दिरा गान्धी बालिका सुरक्षा योजना बिथांखिनि गेजेरजों हिमाचल प्रदेशआव सिगांनि समाव 2 लाखनि सोलायै 35,000 रां आरो 1 लाखनि सोलायै 25,000 रां होनाय जायोमोन दा बेफोर रांखौ बांहोनाय जाबाय हिन्जावसा गथ'फोरखौ रैखाथि खालामनायजों लोगोसे सुबुं सानखोखौ खम खालामनो थाखायबो बे थांखिखौ फोसावदों हिमाचल प्रदेशनि सोरखारा बेनि अनगायैबो उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखायबो गुबुन राहा लादों हिमाचल प्रदेशनि सोरखारा 21 बोसोरनि उनावसो हिन्जावसाया जुदि जुलि जायोब्ला
बिथांनोबो सोरखारनि फारसेनिफ्राय रां होनो थाखाय हिमाचल प्रदेशनि सोरखारा फोसावदों। बेनि अनगायैबो दैबानाजों न' बां, लामा सामा, आबाद बायदि खहा जानायफोरनि थाखायबो गासै 4,500 कौटि रां फोसावदों सोरखारा। रावनिबो नखरनि इनकामखौ नायालासे खहा जानाय गासैनोबो समानै रांखौ होनाय जागोन होननानै फोसावदों। जायफोरनिया न' बाङा आबुङै खहा जादों बिथांमोननो 7 लाख रां होनाय जागोन आरो जायफोरनिया एसेल' खहा जादों बिथांमोननो 1 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों हिमाचल प्रदेशनि सोरखारा। गहपुरसिम बिटिआरनि सिमा बारायनायखौ होबथाग्राया सोर? बेनि मुंखौ दिपेन बर'आ मख'नांगौ। जुदि दिपेन बर'आ मुं मख'नो हायाब्ला दिपेन बर'आ नंखाय बाथ्रा बुंदों। बे खोथाखौ बुंथिदों अमर सिंह ब्रह्मआ। बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै बरायनाय हाबाफारियाव दिपेन बर'आ माखासे बिबुंथि लाखिनायनि सायाव अमर सिंह ब्रह्म आरो सिनियर सिटिजेनआ खौरांगिरि मेल खुंदों। अमर सिंह ब्रह्मआ फोरमायथिदों दि गहपुरसिम सिमा बांहोनायाव माखासे बर'नि दैदेनगिरिफोर आरो सुबुंफोरा हेंथा होदों होननानै सोंखारिदोंमोन दिपेन बर'आ। गहपुरसिम सिमा बांहोनायखौ होबथाग्राया बहा थांखो आरो गहपुरा माब्लाबाबो बिटिआरआव हाबा होनग्राया बहा थांखो होननानै दिपेन बर'आ बुंथिदोंमोन। नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बांनायाव होबथाग्रा रावबो बर' सुबुं गैया आरो रावबो दैदेनगिरिफ्रा हेंथा होआखै होननानै बुंथियो अमर सिंह ब्रह्मआ। जुदि हेंथा होग्रा रावबोआनो गैयाब्ला दिपेन बर'आ सोरखौ हेंथा होग्रा होननानै बुंथिखो? बिथाङा जुदि मिथियोब्ला मुंखौ उननि समाव खौरांगिरि मेलाव बिबुंथि होयोबा मुंखौ मख'नानै होथों होननानै बुंथियो। जुदि मुंखौ फोरमायनो हायाब्ला दिपेन बर'आ नंखाय खोथा बुंदों आरो गहपुर आरो सनितपुरनि रायजो राजाफोरनि सिगाङाव गोरोन्थि खौरां होनो नाजादों होननानैबो बुंथियो अमर सिंह ब्रह्मआ। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरनिफ्राय गामि दानख'नो मोना आरो बिटिसि गोरोबथानि गेजेरजों 6 शिड्युल प्रभिजननि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनो थाखाय जि पावार एन्ड फांसन मोनदोंमोन जाहाथे बेफोरखौ दोनफिनो बेनि थाखायसो माखासे सानसुमैफोरा पिआइएल फाइल होदोंमोन। नाथाय बे पिआइएलआव बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम बांहोनायनि हेंथा जेबो मख'नाय गैया होननानै बुंथियो अमर सिंह ब्रह्मआ। दाय गैयालासे आरो जेबो जाहोन गैयालासे जोबथेसालियाव सोनानै दोननायनि दायाव सानै पुलिस अफिसारा गावसोरनि दान बान्थानिफ्राय 50,000 रां होनो गोनां जादों। सासे फालांगिरिखौ जेबो जाहोन गैयालासे आरो जेबो दाय गैयालासे खावसे घन्टा जोबथेसालियाव जोबनानै दोननायनि थाखाय 50,000 होनो थाखाय पुलिसखौ बिथोन होदों दिल्ली हाइकर्टआ। फोरमायथिनो गोनांदि पंकज कुमार शर्मा मुंनि सुबुङा सासे गलादारमोन आरो बिथांनिनो खाथियाव माखासे सुबुंफोराबो गला होयोमोन। नाथाय पंकज कुमार शर्मानि साखाथियाव गला होग्रा गलादारफोरा माबा मोनसे जाहोनखौ लानानै बुलायलायदोंमोन जेराव सासे आइजोआ जोखोम जानो गोनां जादोंमोन। बेखौ नुनानै पंकज कुमार शर्माया पुलिसनो खौरां हरदोंमोन। नाथाय पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथि फैनानै जेबो जाहोन गैयालासे आरो दाय गैयालासे आरो जेबो एफआइआर गैयालासे पंकज कुमार शर्माखौसो हमनानै लानानै थांदोंमोन। बेनि उनाव दिल्लीनि बदरपुर पुलिस थानायाव बिथांखौ दोनहैदोंमोन। खावसे घन्टानि थाखाय बिथांखौ जोबथेसालियाव जोबथेनानै दोनदोंमोन जायखौ लानानै पंकज कुमार शर्माया बिजिरसालियाव अजद होदोंमोन। जेबो जाहोन गैयालासे जेबो दाय गैयालासे आरो एफआइआर गैयालासे खावसे घन्टा पुलिसा हमनानै जोबथेसालियाव दोननायजों बिथांनि संबिधाननि मोनथाय आरो फान्डामेन्टेल मोनथायखौ खहा खालामनानै होनाय जादों होननानै बिजिरसालियाव अजद होदोंमोन। जेराव बिथाङा देरहासारनायखौ मोननो हादों आरो बिथांनि 30 मिनिट समखौ खहा खालामनानै होनायनि थाखाय सानै पुलिस अफिसारखौ 50,000 रां होनो थाखाय दिल्ली हाइकर्टआ बिथोन होदों आरो बे रांखौ बिथांमोनहा गावसोरनि दान बान्थानिफ्रायनो होनो नांगोन। पुलिस प्रशासना आयेन नङा आरो पुलिस बिबानगिरिफ्रा आयेननि गोजौआव नङा बेखौ मिथिहोनो थाखाय अदेबानि बेनि सायाव गोख्रों मेसेज होनो थाखायनो बिजिरसालिया बे थांखिखौ लादों होननानै मिथिहोदों। बडोलेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैयानि समावबो धर्ना होनाय हाबाफारि लादों। भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंहखौ बोखारनायाव प्रमद बर'खौ बिबान लानो थाखाय एबसुनिफ्राय बुंथिदों। भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंहखौ बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसननायखौ लानानै प्रमद बर'आ जाहाथे रायज्लायनानै बिबान लायो बेनि थाखाय बुंथिदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'आ सोलोंथाइखौ जौगाहोनायनि बाथ्रा आरो मोजां खालामनायनि बाथ्रा बुङो। नाथाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ एंगारनानै सोलोंथाइखौ मोजां खालामनायनि थाखाय माबोरै बाथ्रा बुंनो हायो बिथांमोनहा होननानै बुंथियो खाम्फा बसुमतारीया। बिथाङा बुंथिबावो दि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय कलेजफोराव रोजा रोजा फरायसाफोरा सिमां सुजुनानै सोलोंथाइ लागासिनो दं। नाथाय सीएम भिजिलेन्सनिफ्राय एरेस्ट वारेन्ट मोननाय आरो गोबां जाख्ल'नायनि थाखाय अजद मोननायनि उनावबो
प्रफेसर लाइस्राम लादुसिङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सालायगासिनो दं। बेबायदियाव बिटिआर ओनसोला माबोरै जौगागोन होननानै खुद्रियो। लोगोसे बुंथिबावोदि जोंनि गोबां फरायसाफोरानो नासयजानो गोनां जादों। गुबुन सोलोंथाइ फसंथानफोराव गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय एन्ट्रेन्स आनजादाव उथ्रिसारनो हायोब्लाबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय रिजाल्ट होनाया उन जानायनि थाखायनो फरायसाफोरा मुं थिसनहैनो हाया। जायनाखि जों गोबां सोमावसारनायनि गेजेरजोंसो नायल' जाल' गंसेल' इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोननो हादों। बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ थैनो होनो हाया। बेनिखायनो भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंखौ बोखारनो थाखाय आरो गोदान थिसननो थाखाय प्रमद बर'आ बिबान लानानै जाहाथे सावरायो, बेनि थाखाय प्रमद बर'निसिम बुंथियो एबसुनिफ्राय। बिटिआरआव खुंजागोन सन्तोष ट्रफिनि थाखाय जोलुर गेलेनाय। क'क्राझारनि साइ स्टेडियाम आरो केडिएसएआव फिन खुंजागोन 27थि सन्तोष ट्रफि नेशनेल चेम्पियनशिप फर सन्तोष ट्रफि 2023-24 ग्रुप डिनि जोलुर गेलेनाया 8 अक्ट'बरनिफ्राय 17 अक्ट'बरनि गेजेराव क'क्राझारनि साइ स्टेडियाम आरो केडिएसएआव जागोन। गासै मोनद' हानजाया गेलेगोन। हानजाफोरा जाहैबाय आसाम, चन्डीगढ़, बिहार, राजस्थान, रेलवेज आरो हिमाचल प्रदेश। 8 अक्ट'बराव फुंनि 8:30 रिंगायाव साइ स्टेडियामाव चन्डीगढ़ आरो रेलवेजनि गेजेराव जोलुर गेलेनाया जागोन। 8 अक्ट'बरावनो बेलासिनि 3:15 रिंगायाव राजस्थान आरो हिमाचल प्रदेशनि गेजेराव केडिएसए ग्राउन्डआव जोलुर गेलेनाया जागोन आरो मोनाबिलि 5:30 रिंगायाव बिहार आरो आसामनि गेजेराव साइ स्टेडियामाव जोलुर गेलेनाया जागोन। बेबायदिनो आरो माखासे जाबाय थानाय एशियान गेम्स 2023आव भारतनि हौवाफोरनि हकी टीमआ सनानि मेडेल देरहासारनो हादों। जापानखौ 5-1 ग'राव फेजेननो हानानै भारतनि हानजाया सनानि मेडेल देरहासारनो हादों। भारतआ दासिम गासै मोन 99 मेडेल देरहासारनो हाबाय। चाइनाया बयनिख्रुइबो बांसिन 354 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 187आ सनानि मेडेल, 104आ सिलभार मेडेल आरो मोन 63आ ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ जापान, गासै 169 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 47 सनानि मेडेल, मोन 52 सिलभार मेडेल आरो मोन 65 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ साउथ करिया, गासै 170 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 36आ सनानि मेडेल, मोन 50आ सिलभार मेडेल आरो मोन 84आ ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ भारत, गासै मोन 99 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 24आ सनानि मेडेल, मोन 35आ सिलभार मेडेल आरो मोन 40आ ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ उजबेकिस्तान, गासै मोन 64 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव मोन 20 सनानि मेडेल, मोन 18 सिलभार मेडेल आरो मोन 26 ब्रन्ज मेडेल। बेबायदिनो माखासे फुजानि स्पेशल अफार। नोंथाङा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। काजलगावआव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय स्पेशल अफार होदों एमएमएच अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक एबा स्कुटि बायोबानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हानायजों लोगोसे स्क्रेच प्राइजबो मोननो हागोन। स्क्रेच प्राइजफोरा जाहैबाय इलेक्ट्रिक केटलि अदेबानि मोब्लिबजों लोंनाय दै फुदुंग्रा आयरन, इमार्सन हिटार रड अदेबानि जायखिजाया दै गुदुं खालामग्रा, दै गुदुं लाग्रा बथल, लेडि बाइसाइकेल आरो 1000 रां केशबेक। बेफोरनि मादाव नोंथाङा मोनसे नङा मोनसेखौ मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथांनाव खम रां दंब्लाबो नोंथाङा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा 6,999 रां होग्रोनानैनो गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाबावखो? गोख्रैनो काजलगावआव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय गावनि सिमांनि मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लायनो हागोन नोंथाङा। मानोना बे सनानि खाबुआ 15 अक्ट'बरसिमल' थागोन। मोजाङै मिथिनो हास्थायबावोबा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो सोरबाफोर एसबि बड' निउस चेनेलनि गेजेरजों माबाफोर एडभार्टाइज होनो सानदोंब्ला 7099445422 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।